दुखुनांथाव खौरां सासे 24 बोसोरनि लाइमोन सहेन बसुमतारिया मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दं। चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलनि सामथाइबारि गामिनि रानखो बसुमतारिनि सासेल' फिसाज्ला 24 बोसोरनि सहेन बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो मेगननि टिउमार बेरामजों भुगिनानै दं। बेरामखौ फाहामनो नखराव गैयैखाय दानि सोरखार आरो रायजो राजाफोरखौ अनसुंथाइ हरनो खावलायो। सोरबाफोर अनसुंथाइ हरनो गोसो जानायफ्रा एकाउन्ट नं 0889321005346 IFSC 0000889 एकाउन्ट हल्डारनि मुं रानखो बसुमतारिनो हरनो हागोन। बांसिनै खौरां लानो जानबुं नं 6901652472 होनाय जायो। आं बे ओरैनो गामिनि गावबुरा माने बारा बे गोरलै अबस्थायावबो गैयामोन जोनोमाव जेथेनाखि बे 7-8 बोसोर जायो दखाननिफ्रायसो बे जिनिसा बे मेगननि बे जाखिनि बे माबा ओंखारनाय बे जिनिसा जादों फिसामोन दा माने एसे देरबाय बैसो जानाय लोगो दा देरलांबाय आरो जोनोमाव गैयामोन। दा न'खराव माबायदि अबस्था बिथांमोन? न'खरावथ' एखेबारे काहिल मा खालामनो गोरिब मानसि बेनि गथ'आबो सासेल' सासे हिनजावसा दं बिब' दङमोन बे हाबा जाबाय। दा न'खराव सोरखार अबस्था ओंखायनो सारमोननि सायाव आङो बे गथ'नि बे बियायं जायो आङो बेखौ बे गथ'नि जाहाथे बे बेमारा जाहाथे हामो बा अनसुंथाइ जाहाथे जिखुनु माबानिफ्रायनो बिफाननिफ्रायनो सरकारनिफ्राय हक बा जिखुनु बिफाननिफ्राय हक एसे अनसुंथाइ आरो लोगोसे गामिनि जाहा रायजो राजा बिथांमोनबो दङ बावहाय जोङो गरसे गरनै आरो 8.5 आना होनानै जोङो बे जाहाथे अपसरखौ जानाय बेमार बे बेमारा जाहाथे हामहैयो बेखौ आं आसा खालामदों आरो। खय बोसोर जाखो बे? दा बर्थमान 24 थांबाय जानि। खनसेबो डक्टरनाव नायाखैमोन नामा? नायनायाथ' नायनायानो जायाखै गुवाहाटियाव खनसे लांदोंमोन नामा बे 7-8 बोसोरसोनि आगोलाव बेनिफ्रायथ' बेयाव नायनायबो जायाखै गुवाहाटियाव लांनायाव दा एबारसो फैफिननांगौ जादों आरो। आं नैबे सहेननि थाखाय एसे सोरखारनिफ्राय बा रायजो राजा बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै आथोना सारेना जेन'बा हरनो हायोबा मोजां जागौ आरो। आंनि न'खरावथ' जेबो गैया ओरैनो नै न'आनो गासिबो माबा प्लास्टिक गोजासो थाइसेबो जेबो खालायनो राहायानो गैया जाहैबाय थाखा फैसा गैया आं माजों मा खालायनो ओंखायनो रायजो राजाफोरनिफ्राय अननानै आथोना सारेना हरोबा आं गाहाम मोनगौ आरो।